बैसागो बोथोरा बारलांबाय लकडाउनावबो रंजानो मोनासै रे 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 हाय गाइस बयखौबो खुलुमबाय बयबो मोजाङै दङ होननानै आं आसा खालामबाय वेलकाम टु गिरधर बर' इउटुब चेनेल माने आं दिनै लेस्रा पुलि गायगोन होननानै सानदों ओमफ्राय दा लेस्रा पुलियाबो गोजौ जालांबाय नै गोजौ जालांबाय ओमफ्राय बे लेस्रा पुलिखौ बे गिलासाव ओमफ्राय आया माने बिथाइखौ बेयाव गायना दोनदोंमोन माने गोजौ जालांबाय आंबो माने गायाखै आरो माने मा जाबाय बुस्थुआ ओमफ्राय जायगायाबो गैयाना गायनो थाखाय ओमफ्राय बिदिनो मामाया माने आया आरो माने खना खनला गायना दोनगोन होननानै सानदोंमोन बेनिखाय आं दा गोजौ जानायखाय आं माने बेफोराव माने बिदिनो आरो जायगाफोराव बिदिनो ओमफ्राय गायगोन होननानै सानदों माने बिदिनो आरो माने दा आं फुलिखौ गायनोसै आंनिया खाथारिजोंनो जावदो आरो दा बेखौ गायनोसै ओमफ्राय बिदि होयोब्ला माने बिनि रोदाया माने थाङागोन माने बे ओंखाराबा ओमफ्राय बे दंफाङाबो गोजौ थिनो हायागोन आरो बिनिखाय बेखौ बिसिनानै बेयाव होनोसै आरो दा आं बेयाव गायनायाव जेबो हासार होआसै आरो माने हासार होयोब्लासो बेनि बिथाइफोराबो फलफोराबो मोजां थायगोन दा गायना दोननोसै आरो थायोना थाया मोजां लासै लासै दाननांगोन नङाबा बिनि दंफाङा दानलांबा मा जागोन जागोन आरो माबा मोनसे आरो नामा गायबाय ओमफ्राय बिदिनो लाइनसे गायबाय ओमफ्राय बिदिनो गायबाय आरो माने मा सब बारिफोरावबो दै जायो ओमफ्राय दा अखाबो फैबाय थादों नै लामायानो दै नुदों ओमफ्राय मा बिनिखाय दा बारिफोरावबो दै थानायखाय आं माने बिदि लामा जिङावनो गायना दोनबाय आरो मा खालामनोसै आरो न बिदिनो गायना दोनबाय ओमफ्राय बे नुनायानो जोंहानि मामा माने बे मामा माने आइ आरो बे आइयानो बे बिथाइखौ माने गिलासाव हा होनानै बे बिथाइखौ होदो आरो माने मामाया बिथाइखौ मादै गायदों माने केरासिन थाव फुनानै बे बिथायाव लेस्रा बेगराव माने बे बेगराव माने केरासिन थाव फुनानै माने गायदो आरो माने मा होनो ओमफ्राय थाब रज'योनो आरो एम्फौफोराबो जायानो बेनिखायनो मामाया गायना दोनदो आरो दा बेनिखायनो थाब बिथायाबो थाब ओंखारदोंमोन माने रज'दोंमोन माने बुहुत माबा जाबाय आरो गोजौबो जाबाय नालाय दा बिदि गोजौ गायबा माने मा बे मानबायनो थाखाय बा फैनो थाखाय बे खस्थ' मोनो आरो मा खालामनोसै आरो उपाय गैला आरो थेवबो गोजौ जायोब्लाबो फायगोन ना फाया थेवबो गायना दोनबाय आरो नामा बाय बाय टाटा